खुलुमबाय। दिनै 8 जुन 2024 सुनिबार। चिरां जिल्लानि सिङाव थानाय जनता बाजाराव बुथारनाय जाथाय। गावराव नार्जारि मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि हायथि नार्जारिखौ बुथारनानै हा सिङाव फबना दोनदोंमोन। नाथाय बिनि उनाव पुलिसजों हमजादों। गोलाव साननि उनावसो पुलिसजों हमजादों आरो बे जाथाया 14 सान 13 सान सिगाङावनो जादोंमोन। नाथाय जाथायनि सायाव जेबो एक्सन लायाखैमोन। उनाव बुथारजानाय आइजोनि बिगुमै जानाय सोमोन्दो बिगुमै जानाय बियो जाथायनि सायाव पुलिसनि केस होनायावसो पुलिसआ नायबिजिरनानै दायनिगिरि गावराव नार्जारिखौ 13 साननि उनावसो एरेस्ट खालामदों आरो गोथै सह'खौ हा सिंनिफ्राय बोखांदों। गावराव नार्जारिया गावनि बिसिखौ मानि थाखाय बुथारदों बेखौ दासिमाव रोखा खालामनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ आयेननि बायदि साजायनाय जासिगोन। नेट आनजादखौ गोदानै खुंफिननांगौनि थाखाय हादोरनाङैनो दाबि खालामदों। नाथाय नेट आनजादखौ खुंग्रा NTA नेशनेल टेस्टिं एजेन्सिया दासिमबो जेबो फिननाय होआखै आरो आनजादनि सिगांबो बे आनजादनि पेपारआ लिक जादोंमोन। अब्लाबो बे लिक जानाया नंखायसो होननानै NTA फोसावदोंमोन। मानोना बे खेबनि नेट आनजादाव स्केम जादों। एके सेन्टार आरो साखाथिनि सेन्टार एग्जाम मिरुफोराव आनजाद लिरनाय फरायसाफोरा सा 67 फरायसाफोरा टपार महरै जायगा मोननो हादों आरो बेनि उनावनो गासैबो जाथाया सोराङाव फैदों। आरो बेनि सिगां सानैसोल' गथ'फोरा बे आनजादनि गोबां आनजाद जाखांबाय। बेबायदिनि थांनाय बोसोरनि आनजाद बै बोसोरनि आनजादफोराव सानैसोल' फरायसाफोरा टपार जायोमोन आरो 720 मार्कनि जायगायाव 718 719 मार्क मोननायनि उनाव बे आनजादाव स्केम जादों होननानै सोराङाव फैदों आरो मिथिनाय जादों। मानोना 720नि जायगायाव बे आनजादाव 719 आरो 718 मोननांगौआ इम्पसिबल बा पसिबल नङा। 715 जानांगौ नङाबा 716 जानांगौ। मानोना मोनसे मार्कआ 4 मार्कनिबा बेहाय माइनास जायोब्ला 1 मार्क माइनास जायो, गासै 5 मार्कआ माइनास जागोन। 720नि गेजेराव मोनसे कुइसन एन्सारा फुल जायोबाथाय बा गोरोन्थि जायोब्लाथाय बेबायदि जायो। नाथाय बेबायदियावनो बेबायदि मार्कखौ मोनदों। बेनिखायनो बे आनजादाव स्केम जादों होननानै गोबां हादोरनाङैनो सोमावसारगासिनो दङ आरो बे आनजादनि सिगांबो आनजादनि पेपारआ लिक जादों होननानै बुंदोंमोन आरो गोबां फरायसाफोरा बे आनजादनि पेपारखौ बायदों। सोरबा लाख राङाव बायदों, सोरबा आरो 40,000 50,000 राङाव बायदों। दा बेनिखायनो बे आनजादखौ फ्रड आरो स्केम होननानै गोबां मानसिफोरा बुंदों। जोंनि भारत हादराव मुवा बेसादनि बेसेना बांगासिनो दङ। फारसेथिं बोथोरनि सोलाय-सोल'आ बांगासिनो दङ। बोथोरनि सोलाय-सोल'आ बिदुङा बांदों। बिदुङा बाङोब्लाबो अखाबो हायो आरो अखा हानायावबो गोबां मानसिफोरा जिउ गोमायो, दैबाना जायो, न' बायो आरो गरमजोंबो मानसि थैयो। दा बेनि सायाव भारत सरकारा नोजोर लाखियाखै आरो बोथोरखौ सोलायहोनो हागोन ना हाया बेखौ गोबां सावरायनाय जागासिनो दङ आरो मुवा बेसादनि बेसेनखौ लानानै गोबां आफाद गौथुमफोराबो सोमावसारगासिनो दङ। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।